लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय नायलांबाय थादों जों एसे बेरायनो थांनो नागिरदों बेलासिनि लामायानो एजों थांगोन दैया रानजोब्बाय आरो नै दा एसे अन्थाइ नुजाजोब्बाय नै लोगोफोरा जोंना फटक लागासिनो नै बिमा फिसाला दैखौ बारलांनाय नागिरदों जोङो बेसेबां गोथौथाय बारनो हागोन हाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय ओरैबायदि थाबायनो हायो बिसोरो आङो दाबो मोनहैया नै माला मोनहैबावो मोनहैजोब्बायानो बिसोरो ओरैबायदि गुसुखा दैया जि गुसु दैयानो दैयानो जि स्पिडाव फैखादों आरोना बेसेबां गोथौथाय थांनाय नायाखै जोंबो खाथियावहाय ओरैनो नायदोंल' बेसेबां गोथौआव हाबनाय नायाखै चप्पल खोल के पानी में घूमेगा यहाँ वीडियो बनाएगासिनो ठीक से चप्पल खोल के पानी में घूमेगा या ना स्पीड चलते थाबायनो हाला दैयाव हाबनो होननाया दैयाव हाबनो हायासै जोङो गोथौथार ससेनिफ्रायनो ओंखारफिनबाय नोंथांमोननो देखायनो हायासै आङो आरो भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जानोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आं बाय बाय